मा खालामनो नोंथां एज ए मेम्बार अफ आसाम टुरिजम डेभेलपमेन्ट कर्परेसन आंहा बे न'आव रेस्टुरेन्ट खुलिनायनिसो थांखि दंथारो जानांगौ नों बे न'आव खामानि मावनायाथ' जोबोर गोबाव जाबायना बाबा जुदि आं दै दांनो मोनाबा आं माबोरै दुगैगोन जागायजेनबाय दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों जोनोम जोनोम। बेयो मोनसे गोदान बड' मुभि। लोगोफोर, नैबे भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों इन्द्रजित नार्जारी, जुनाली बसुमतारी आरो रेबिका मुसाहारि। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन आरो दासिमहालागै बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामथ'वाखै। आरो नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अमर नार्जारी, राजिब ब्रह्म, धीरेन्द्रनाथ ब्रह्म, कमलेश्वर बसुमतारी, बिरसिं बसुमतारी, मिस्ट्रेस सनास्रि ब्रह्म, पेटरसन ब्रह्म आरो गोबां दं। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअनि ट्रेलारखौ आपल'ड खालामनानै होबाय आरो नैबे भिडिअनि डाइरेक्टर आरो राइटारानो जादों सन्तोष बसुमतारी। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों मिस्ट्रेस मेनका नार्जारी, ममिता नार्जारी आरो निजिरा नार्जारी। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन आरो नैबे भिडिअनि करिय'ग्राफारानो जादों सोरां बसुमतारी, खाथिनाथ नार्जारी। लोगोफोर, जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअनि माबाफोर आपडेट होगोन अब्ला आं आरोबाव खनसे आंनि चेनेलाव आपडेट खालामनानै होफिनगोन। बे भिडिअनि टिजारखौ नायनो थाखाय बिथांमोननि जौगा फिल्म प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन आरो दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान भिडिअ मोननो थाखाय।